खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक माय चेनेल आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय नै अहाय थांनो नागिरदों आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर जोङो माने थांनो नागिरदों आलासि जानो आलासि आरोना लोगोफोर बिबोनांनि आस्थाम सोनाय आरोना लोगोफोर आं मा देखायनो हायो बेजों लोगोसे नायलांबाय थादो चलो नै मोनफैबायमोन आरोना लोगोफोर न' मोनफैबाय गारिनिफ्राय ओंखारनो नागिरबायमोन नै जों ओंखारगासिनो लाइननो लानांला नै गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो अखासो आरो जानो सिजानानै थांनांबाय नै लामा ससेनिफ्राय बारिश का मौसम है क्या बोलेगा हाँ ये गानदो गामसा गाननो नांलायगौ गामसा गानसिगोन नै हौवा गोदाना गानदों आंलाय मानो थांबाय सानो नै बिबिआइ खानायनि लाहार फाहार लोगोफोर दा दिनै इसोरा मोनथाम हाबाखौ जोंनो जन्म होफादों बे जाबाय जोंना जन्म लानाय हाबा हुखा जानाय आरो थैनाय थांनाय बे मोनथाम माबाखौ धर्मखौ जोंनो मानसिनि जिउआव होदों दा दिनै नैबे जोंहा सुखदेव गयारिनि न'खराव दुलावरा गामिनि बिहा फिसाजो उन्दै सिमा बसुमतारी गयारि दा बिथांनि फिसाजो उपजुक्त जानायलाय दा दिनै नैबे सिमा दैमारिनि गयारिनि शुभ कर्मनि दिना सफैनायलाय दा खालारा दाबो थि खालामनाय जायाखै जोंहा हारिजा दलाइगावनि मा होनोमोनलाय कमलेश्वर बर'नि फिसाला कान्तेश्वर बर' कार्तिक बर'नि बर'जों दा नैबे सिमा बसुमतारीनि दिनैनि खुंनाय जागोन दा बर' बोराइनि गामि गंनैनि गासैबो समाजफोरखौ साखि दोननानै लोगोसे आइ आफा जि दं बिमाफोरखौ गासैबो साखि दोननानै नैबे दिनै नैबे मोनसे फर्मआनो जाबाय जोंहा बिबिआइ खानायाव दा जिहेतु हौवा गोदाननि बिफाया रुंसारि जाबाय 사내고 오감 기자 문치? 그래서 오늘 시작인데. 내 PD 강한테 그걸 아들이 같이. 나가. 니는 시험하자. 얘라. 이거 내리 비대. 응. 그 삼사진 한거네. 무슨 안에 가는 시험. 무슨 안에 있어? 네. 번호나 가래. 번호나. 이거 뭐지? 정말 지금 망밥 왜는 여인네. 위반 잡아. 와, 던들라 그래. 던들라. 지금 잡으면 사실 홍보가 사실.
nơi một phần nó sàn 간다. 개탐. 이 개탐을 설명. 내 다음은 이제 개비자 왜? 이제 너무 늦는 역시 많이 살아. 생각해. 해봐. 나 산 살아든 나와라. 시다 보나 잠깐만. 맹물라 있니? 들어가자 말까? 그거. 네, 내리 흘러지. Sedangkan goso moदोम सोलेर गासिबो माने एक जानानै बिसोर गावसोर माने थि जानाय मोनसे नायबा बिनि नेरसोन हास्रामथिनाय बे फोरबोआव जिहेतु समाज मोनैनि गासिबो रायजो राजायानो दङ लोगोसे जोंहा जोंखौ सोरजिनाय बे अबंलावरि गासिबो दङ जाय जिखौ फुजियामोन बिसोराव माखासे साखि दङ बेजों लोगोसे आलारि बाथि जरासे जोङो हिन्जाव गोदान हौवा गोदाननि नामाव जों बे जिथु आसाम थुनायनि फोरबोआव सामाजिक नियम हिसाबै हौवा गोदाना हिन्जाव गोदाननो आसाम थुनाय फालिबोदों माबाबोदों बेवहाय मोनसे जोंहा हिन्जाव गोदाननि हौवा गोदाननि माबाफोरा एसे माबाफोर दङब्ला गोसोफोराव फोथायनाय माबानाय गैयाबा बे मोनसे थि जायो दङ दिन बार खालार बे मोनसे फिक्स जायो दिनैनिफ्राय दङ आरो सानैनि जिथा जुरि बिसोरखौ दिनै सायख'नानै होदों जों आं दहाय सिगाङावबो बुंदों जोंनि आखायाव मोनथाम बुस्थुआ जोंहा गैया जन्म जानाय हाबा जानाय थैनाय बे मोनथाम माबाखौ गावसोर बानायनाय जाबाय बे रादायाव जायखिजाया आसाम थुनायनि बे साखि दुला रायजो साखि दुला जागायनाय जासिगोन नैबे जा कार्तिक बर' बिथांखौ आं दा दिनै गावनिनो जिथु आंगो जागोन सिमा गयारि देहायाव आसियाव नैबे जोंहा सिमा बे फोरबो जालांबाय बेवहाय गासिबो जिथु रायजो राजा साखि थाबाय इसोर गासिबो साखि थाबाय दिनैनिफ्राय बिसोरो बयबो मिथिबाय बिसि फिसाय होननानै आरो बिदि जिहेतु जों रादायखाबाय रादायखौबो जों लिरबाय आरो बेवहाय जोंहा खालारा जाबाय जोंहा डिसेम्बर मासनि 5 थारिख जाबाय ना दा माबा दंबावो सोबावनो माबा दंबावो लाबो दंबा मालाथा लावथारा हागौ ना जायखिया नैबे
ओंखाम जानो नागिरबायमोन आरोना लोगोफोर बिदिसानि बहाय होनलाय इसका और एक दोस्त मिसिंग का पता है